खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो 30 नं सानजा कक्राझार बियाबनि बिपिएफनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्मनि न'आव हरखाब हरनि समाव पुलिसा गाग्लोबनानै न'नि चेयार टेबोल बायदि बायदिफोरखौ बुफाय बुसि खालामनानै बिपिएफनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्मनि पिएसअ आरो बिएसइउनि सासे मावथिखौ बुनायजों लोगोसे लानानै थांदों। पुलिसनि बेबायदि गाग्लोबनायनि सायाव गोख्रों रावजों सोंखारिनानै प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बुंथिदों दि प्रमिला रानी ब्रह्मखौ फेजेननो हाखानाय नङाखौ मिथिखानानैनो बायदि बायदि सोलो खालामदों। बिथांखौ फेजेननो थाखाय प्राइमारि लेभेलनि मावथिफोरखौबो केम्पेइन खालामनो होआ होननानै फोरमायथिदों बिथाङा। लोगोसेनो बेरेखा हान्जाया कक्राझार टाउनाव उदाङैनो रां रानगासिनो नाथाय बेखौ पुलिस प्रशासना जेबो खालामा होननानै बुंथिनायजों लोगोसे आयेना इउपिपिएल आरो बिपिएफनि थाखाय मानो गुबुन गुबुन आरो न्यायआ बबेयाव दं होननानै सोंथि खालामदों प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा। बे जाथायनि सायाव एफआइआर होगोन नामा होननानै खौरांगिरिनि सोंथि खालामनायाव बिथाङा बुंथिदों दि एफआइआर होगोन नाथाय एसपिआ बिथांमोननि एफआइआरखौ आजावनानै लानाय नङा। असिआ एफआइआरखौ लानो नागिरोब्लाबो असिखौ बिपिएफनि मानसि होननानै सोंथि खालामो एसपिआ। बेबायदि गोबां रिपर्ट दङ होननानैबो बुंथिदों प्रमिला रानी ब्रह्मआ। बे जाथायनि सायाव जिल्ला पुलिस बिबानगिरि एसपि राकेश रशना खौरांगिरि मेलनि गेजेरजों खेंफोरथि होदों दि आथिखालाव बिसायख'थिखौ लानानै 144 धारा आयेना मोनाबिलि समाव सोलिगासिनो दङ। बे समावनो कक्राझार सहराव पुलिसा गोख्रों फहर होबाय थानाय समाव प्रमिला रानी ब्रह्मनि न'आव गोबां मानसि थुबुर जानायखौ खौरां मोननानै बिथांनि न'आव सिग्रोमहैदोंमोन। थुबुर जानानै थानाय प्रमिला रानी ब्रह्मनि मददगिरिफोरखौ गाव गावनि न'आव थिनहरनायावनो प्रमिला रानी ब्रह्मनि पिएसअ आरो बिएसइउनि सासे मावथिया हेंथा होदोंमोन बेनिखायनो बिसोरखौ लानानै फैदों होननानै बुंथिदों कक्राझार जिल्लानि एसपि राकेश रशना। मख'नो गोनांदि सेक्सन 144 नि ओंथिया मोनसे जायगायाव साबानि बारा थुबुर जानो मोना। रायजोआव गाबोननो थामथि खोलोबनि भट होनाया जागोन। बे समावनो फ्लाइं स्क्वाडआ इउपिपिएलनि मावथि बागानपारा ब्लकनि प्रदीप कुमार बर' बिथांनि बोलेर' गारिनिफ्राय लाख रां हमनो मोन्दों। फ्लाइं स्क्वाडआ बे रांखौ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 62 नं बरमा बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय बरिमाखा हालामनि देबसारा सकनिफ्राय बोखांनो हादों। मख'नो गोनांदि फ्लाइं स्क्वाडआ बे रांखौ गिबियाव 6 लाख होननानै बुंथिदोंमोन नाथाय उनाव 1,67,000 रांल' होननानै बुंफिनदों। फ्लाइं स्क्वाडनि बे रावखौ खोनानानै रायजो राजाफ्रा खुद्रिखांदों आरो फ्लाइं स्क्वाडआ इउपिपिएलनि मावथिजों रायज्लायखांनायनि उनावनो 1,67,000 रांल' होननानै फोरमायथिदों होननानैबो अजद होदों रायजो राजाफ्रा। लोगोसे फ्लाइं स्क्वाडआ इउपिपिएलनि मावथिजों इसिङारि सोमोन्दो लाखिनानै माखासे रांफोरखौ हरफिननायाव मदद होदों होननानैबो अजद होदों रायजो राजाफ्रा। बेनि अनगायैबो खौरांगिरिफोरनि सोंथियाव इउपिपिएल बागानपारा ब्लकनि प्रदीप कुमार बर' बिथाङा बुंथिदों दि बेफोर रांखौ पलिं एजेन्टनो होनो थाखाय लांनो नागिरदोंमोन होननानै। बेनि उनावनो सांग्रां रायजो राजाफोरा सोंथि खालामदों दि जाख्ल'नाय गैयै सोरखार दानो नागिरनाया रां राननानै भट लानो नागिरदों सोलायनाया बेनो नामा होननानैबो सोंथि खालामदों जाथाय जानाय जायगानि रायजो राजाफोरा। बिटिआरआव प्रमद बर'जों दैदेनजानाय इउपिपिएल सोरखारजों जुजिनो हानाय रावबो राजखान्थि हान्जा गैया। बे खोथाखौ बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बुंथिदों। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों दि बिजेपि, इउपिपिएल, एजिपि, जिएसपिनिनो सोरखार जागोन होननानै लोगोसे थांनाय 17 बोसोराव बिपिएफ हान्जाया जेबो खामानि मावाखै होननानै बुंथिनायजों लोगोसे बिपिएफ हान्जाया ओनसोलाव जौ जुवा, सिगि सग' खालामबोदों होननानै अजद होदों प्रमद बर' बिथाङा। बिनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि महाजोताव सासेबो दैदेनगिरि गैया जाय रायजो राजाखौ मोजाङै दैदेनलांनो हायो। बेनिखायनो रायजो राजाफ्रा बेफोरखौ बुजिबाय आरो बिजेपिनिनो सोरखार जागोन होननानै दाबि खालामदों प्रमद बर' बिथाङा। तामुलपुर बियाबाव बिपिएफनि बिजाथि गैयैनि थाखाय थामथि खोलोबनि बिसायख'थिया दोनथ'जागोन नामा? मख'नो गोनांदि तामुलपुर बियाबनि बिपिएफनि बिजाथि रंजा खुंगुर बसुमतारी बिथाङा बिसायख'थिनि साननैसो सिगां बिपिएफ एंगारनानै बिजेपि दोलोआव आखाइ हमहैनाया रायजो नाङैनो सोमोनांथाव जादों। बे जाथायखौ लानानै बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा तामुलपुर बियाबाव गोदान बिजाथि होनो थाखाय बिसायख'थि आय'गनिसिम गांसे आर'जलाइ होदों। बेनि उनावनो हाग्रामा महिलारी बिथाङा तामुलपुर बियाबाव थामथि खोलोबनि बिसायख'थिखौ दोनथ'नो थाखाय सुप्रिम कर्टसिम थांदों। हाग्रामा महिलारी बिथाङा बिसायख'थि आय'गनो आर'जलाइ गथायनाय बायदिब्ला बिजाथिया गावनि मुंखौ बिजाथिनि फारिलाइनिफ्राय बोखारनायनि अक्ट' जोबखांनायनि उनावबो दोलो सोलायनानै गुबुन दोलोजों आखाइ हमहैनाया आयेननि बेरेखा।
बेनिखायनो तामुलपुराव बिसायख'थिखौ दोनथ'नानै गुबुन बिजाथि होनो थाखाय खावलायदों बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। बिपिएफनि अनगायैबो कंग्रेसआबो तामुलपुर बियाबनि बारग' बिपिएफनि बिजाथि रंजा खुंगुर बसुमतारीनि हेंथायै गोख्रों राहा लानो थाखाय आसामनि चिफ इलेक्टरेल अफिसार नितिन खाड़े बिथांनिसिम पेटिशन फाइल खालामदों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेशन सौहैयो। दासान्दि बिसायख'थिनि दुंहाव बार बारनायजों लोगोसे रायजोआव दाब दाब जायगायाव गिख्रंथाव बारहुंखायाबो बारगासिनो दङ। मैयानि गिख्रंथाव बारहुंखा बारनायजों सासे सुबुंनि जिउ गोमानाय खौराङाव मोन्दों आरो सासेया गाज्रियैनो जोखोम जादों। गिख्रंथाव बारहुंखाजों जिउ गोमानाय सुबुङा बाक्सा जिल्ला तामुलपुर महकुमानि कसुबारि रामेसुबुरि गामिनि 52 बोसोर बैसोनि महिराम बर'। खौराङाव मोननाय बायदिब्ला बिथाङा तामुलपुर नाग्रिजुलि लामाजों थाबायलांबाय थादोंमोन। बेयावनो हरखाब बारहुंखा बारनायजों गय बिफां बायसिननायाव बिथांनि जिउआ खहा जादों। बिथांनि अनगायैबो बारहुंखाजों तामुलपुरनिनो नाग्रिजुलिनि रतन साहा 35 बोसोर बैसोनि बिथाङाबो बिफां दालाइजों बायसिनजानानै गोब्राब जोखोम जादों। जोखोम जानाय रतन साहाखौ नखरनि सुबुंफोरा नाग्रिजुलि मडेल हस्पिटालसिम फाहामथायनि थाखाय लांदोंमोनब्लाबो गोब्राब जोखोम जानायनि थाखाय गुवाहाटियाव लांनो बिथोन हरदों होननानै खौराङाव मोननाय जादों। गिख्रंथाव बारहुंखाजों सुबुंनि जिउ खहा जानायनि अनगायैबो गोबां जायगायावनो न' बांफोरा सिलिंखार जादों होननानै खौराङाव मोननाय जादों। छत्तीसगढ़आव नाक्सालाइटफोरनि गुलि गावनायजों सा 22 जवाना जिउ खहा जादों आरो सा 32 जवानफोरा जोखोम जादों। बे जाथाया छत्तीसगढ़नि बिजापुर आरो सुकमा जिल्लानि गेजेराव जनागदा खाथिनि मोनसे हाग्राबारियाव जादों। नाक्सालाइट उदखारिफोर थानाय जायगाखौ सुलुंनिफ्राय खौरां मोननानै सा 2000निबो बांसिन सीआरपीएफ, डिस्ट्रिक्ट रिजार्व गार्ड आरो स्पेशियल टास्क फर्सनि हान्जाया आलदा आलदायै अपारेशन खालामदोंमोन। सा 400 उदखारिफोरा थाखुमानानै थाग-थियारि जानानै दंखायोमोन। बेयावनो उदखारिफोरा रैखाथि बिफाननि सायाव गुलि गावग्लुंनायाव सा 22 जवाननि जिउ खहा जादों आरो सा 32आ जोखोम जादों। बेनि अनगायैबो सासे जवान गोमानानै थानाय खौराङाव मोननाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला उदखारि आरो रैखाथि बिफाननि गेजेराव खमैबो 4 घन्टासो गावलायलायनाया जादों। गिबियाव सा 5 जवाननि गोथै देहाखौ मोनग्रोनाय जादोंमोन। बेनि उनाव मैया आरोबाव सा 17 जवानफोरनि गोथै देहाखौ बोखांनो मोन्दों। मख'नो गोनांदि सा 22 जिउ गोमानाय जवानफोरनि मादाव आसामनि 2 जवाना जिउ गोमादों। सासेया गवालपारा जिल्ला दुधनैनि सीआरपीएफ कब्रा बेटेलियननि जवान बाबलु राभा। बिथांनि अनगायैबो गुबुन सासेया बजालि जिल्लानि सीआरपीएफनि इन्सपेक्टर दिलीप कुमार दास। क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सीमा ओनसोलाव थानाय उल्टापानि सरलपारायाव 30 नं सानजा क'क्राझार बिधान सभा बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि लरेन्स इस्लारि बिथांनि जानानै प्रमद बर' बिथाङा फोसावदिं मेल खुंहैदों। बे फोसावदिं मेलाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि थांनाय गोलाव बोसोराव बिपिएफ दोलोआ सरासनस्रा रायजो राजाफोरनो जेबो जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंनानै होआखै होननानै। गुबुन फारसेथिं रायजो राजाफोरनि सिगाङाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सीमा ओनसोलाव थानाय उल्टापानि सरलपारा ओनसोलखौ मोनसे टुरिजम थावनि महर होनाय जागोन होननानै आरो बे ओनसोलाव लोंग्रा दै, सावस्रि रैखाथि आरो लामाफोरखौबो थाबैनो बानायनाय जागोन होननानै बुंथिदों प्रमद बर' बिथाङा। मख'नो गोनांदि बिसायख'थिनि थाखाय बे फोसावदिंनाय हाबाफारियाव सानजा क'क्राझार बिधान सभा बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि लरेन्स इस्लारि, बिटिसिनि नमिनेटेड एमसिएलए उइलसन हाजदा आरो इउपिपिएल दोलोनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि बिथांमोनहा बाहागो लादोंमोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।